आनिहिक बंदना त्रिपुरा हार्ट प्रॉब्लम हार्टनि जे चाइटा चेम्बार दोंनि कायसा चेम्बार अलरेडी चेंज खालायनानै बावै 2022 जून मासे 15 तारिख दा केयारे फाल्लाजाक बायरे थांनो हानाय ओ समायाव जुलाई मासेयाव थानि प्रिपारेशन लामानि स्ट्रोक खालाय थाइमानदिया तारिख आबारिक अङै थानि होनाय प्रिपारेशन लाखा आईजीएम नि रेफाल्लाजाक कलकाता मेडिका सुपर स्पेशलिटी हॉस्पिटल थांनो हानाय हामजा 10 मास गाय दङ ट्रिटमेंट ठीक माने खालामैयाबानि बागै बुबाग्रावाय मालायनो हानाय दिनै जिति साब्रुमनि आनि भाग धनंजय त्रिपुरा बिनि बिसिंतै महाराज बाय मालायमाखा मालायमानि बिसिंतै महाराज खूब पजिटिव आनो जतटुकु सम्भव कन्ट्रिब्यूट खालायनो बिनि फेसबुक द्रियो सोशल मीडिया आनि बागै सानखा पाब्लिक नि द्रियो किसा ते बबो निजे रुनिहनि सजा बुसुरनाय बतो साइजिया बो जे सरुफाना आं सने खुशी ते आंबो आसा खालायो जे पावर जत बरक सुबनाय होनाय